जोंनि केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफाद बाथौफुरिनि 52थि फुजा मेला खुंनायाव दिनै जोंनि लटारि खेलाया जानानै थांबाय आरो बेयावनो जोंहा रिजाल्टआबो जोंनि आखायाव दं। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं बे लटारिनि रिजाल्टखौ फरायना होनो आखायाव लादों। गिबियावनो दं जोंहा फार्स्ट प्राइजआ जोंहा अडि A4 नाम्बारा जाहैबाय 168973। Second prize Mahindra Scorpio Classic, coupon number 248302. Third prize Maruti Suzuki Ertiga, coupon number 593919. Fourth prize Maruti Suzuki Desire, coupon number 660743. Fifth prize Maruti Suzuki Swift, coupon number 764019. Sixth prize Tata Punch, coupon number 76007. Seventh prize Maruti Suzuki Wagoner, coupon number 556422. Eighth prize Maruti Suzuki Espresso, coupon number 633047. Ninth prize Maruti Suzuki Alto K10, coupon number 111493. Tenth prize Mahindra Bolero, coupon number 363700. आरो बेजों लोगोसे जोंना बुकनि खेला बुक खेलार फलाफल फार्स्ट प्राइज बुक नाम्बार फार्स्ट प्राइज टाटा सियरा बुक नाम्बार हल 40344. सेकेंड प्राइज बुक नाम्बार 79523. थर्ड प्राइज ई-रिक्शा बुक नाम्बार 49230. फोर्थ प्राइज डीजे बॉक्स बुक नाम्बार 33741. Fifth prize LED TV 42 inch book number 37997. बेसेनोसै जोंना नियम मथे जोंना 10 दिन टाइम होनाय दङ। बै 10 दिननि गेजेरावनो कमिटिजों रायलायफैनानै बेयाव मोनसे सेरेमनि टाइप जागोन। बेयाव गासिबो बान्थागिरि मोनगिरिफोरखौ खावलायहरनाय जादों, लेंहरनाय जादों। बेयावनो माने प्राइज डिस्ट्रिबिउसना जागोन जोंना। जोंनि बे केन्द्रीय बाथौ मेला आफादनि बे मन्दिर लांगोनायावनो जागोन। एसेनोसै।